बिटिआर सरकारनि दिनाव मानबगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 2,75,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हाबाय। पर्बतजरा हालामाव भारत उदांस्रि जानायनिफ्राय दिनैसिम हानि पाट्टा होनाय जायाखैमोन। जोङो 1,245 न'खरनो दिनै हानि पाट्टा होनो हादों। जुन मासनि गेजेरावहाय जोङो 1,500 न'खरनो होबावगोन आरो बे मासनि गेजेरावनो जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 800 न'खरनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दं। बेयो मिसकनसेप्सन, नट आदानि। एपिडिसिएलनोसो जोङो हाखौ हगारना होदों। दानिया एपिडिसिएलआ आसाम गभर्नमेन्टजों सामलाय जानाय आरो बे एपिडिसिएलनो जोङो हा होनाय जादों इन्डास्ट्रिजों गायसननो नागिरदों। इन्डास्ट्रियेलिस्ट हिसाबै आदानिया बेखौ मावनो हागौ, खिन्थु बे आदानिनो होनाय नङा, बेयो मावनोसो होनाय जादों। गतिके नैबे एपिडिसिएलनि आन्दाराव जोङो जा हाखौ हगारना होनानै बा जोङो लिज होनानै बेवहाय थानाय जोंनि मानसिफोरखौ इन्डास्ट्रिनि गेजेरजों जोङो रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो नागिरदों। बेवहायथ' अपोजिसना बुंखागोन मुनमुननि न'खरनि मानसिफोरनि मुङाव 3,000 रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायदों। मुनमुना मानो बेखौ बुङाखै? 2,912 बिघा हाखौ रामदेबनो हगारना होदों 2014 सननि 31 अक्ट'बराव। मुनमुना मानो बेखौ बुङाखै? बे जोंनि थाखाय लाजिथाव बाथ्रा। एलटमेन्ट होदों अलरेडि। एलटमेन्ट मानो लाफिनदिया बिसोरो? 17 बोसोराव मानो लाफिनदिया? मानो दान होखो? सासे निहाथ मानसिनो, जाय मानसिया बर' हालामनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै, मावनो गोसो गैया, जाय मानसिया बर' हालामनि इक'नमिखौ जौगाहोनो नागिरा, बेबायदि मानसिनो 2,912 बिघा हाखौ दान होनायनि मा जुक्ति फैनो हागौ?